बे बिसना सादोरखौबो सुनांगौमोन। अखायाबो हाबाय दं। दासो एसे हागाबाय नामा अखायाबो? सान्दुंखौनो होनो रोंला, जिफोरानो रानला। फाटनानिख्रुइ बेयाव बांसिन अखा हायो खोमा। जेब जेबनो अखायानो अखा थानो सुखुथाराखै आं बेबायदिखाय। अखायानो अखा। ओरैनोबाबो आं बे जायगायाव थानो मोजां मोनखायाखै। आं फाटनाखौसो मोजां मोनखायो, आंनि जोनोमनि जायगा। बेयाव आं गथ'फोरनि थाखायसो फैनाय जाबाय। नङाब्ला फैथारामोन आं बे जायगायाव। फाटनायानो आंनि जोनोम जायगा। बर' मानसि थाब्लाबो थायाब्लाबो बेसो आंनि जोनोम जायगा। बेयाव एसेबो गोरोबनायखौनो मोनाखै आङो। ओजोंबा मारै दङ न'फोरा? सान्थिया न'फोरखौ मोजाङै सम्भालिना लाखिदोंना लाखियाखैथाय? बेखौसो होबोदोंमोन आं बजाखौ न' नायनायनि। दाहाय खेबसे सान्थिखौ फन खालायनांगोन र', न'फोरखौ साफायै लाखिनो थिननांगोन। गोसोबो खांसोदों आं न'खौ। माब्लाबा थांना फैनोसो हामगोन नामाथाय? र' आबाखौनो लोगो हमनांगोन र' बारहुंखाखौ। क्लास थायै खालि थांनानै फैनांगोन। आयु भगबान, गिथाव बाथावनो। मा जाखो? भगबान, नोंबो गथ'नो बाइकखौ बेबायदि हरोना? हे इसोर भगबान, मेगनजोंनो नुदों आं, मोनथिबायना? बै सक मोनैनि सिगां बे टार्निं दङ दे, बेयाव एक्सिडेन्ट जादों मिथिबाय? लगे थैखाबाय बेबायदि मोनदों आं। एक्सिडेन्ट? सोर एक्सिडेन्ट जादों? सोरना? सोरबा गथ'फोर उन्दै मोनथिबायना? नै जोंहा बिदिन्था राजामोन बायदिनो। भगबान, नुनानैनो बिखा सिखा गनाय बायदि मोनजोबदों आं गालि। माबोरैथ' जानाय एक्सिडेन्टआलाय? नुनाय माया खुन्दायनाय? रावबो खुन्दायाखै, गावबा गावनो खुन्दायनानै लादों। मा खालायो मा मायो लोंनासो लानाय मोनथाय उन्दै गथ'। नोंबो राजानो बिदिन्थानो बेबायदि खालायदों र'। नोंबो बे लामायाव लांगासिनो मिथिबायना? फैसा हरो, बाइक बायना होदों एफा उन्दै गथ'नो। हौवाथ' गैखायानो, बिनि सायाव गथ'आबो खांनायसो। आरोथ' खांनायानो बे बाइक बायना होना होदों, बेखौबो बाइक बायना होदों नोङो एफा उन्दै गथ'खौ। दा मेगन सिगाङावनो बेफोरखौ नुनानै बिराद गिना फैखाबाय आं। है बेबायदि बुंना गिबायसो आङो। गिबायसो नङा, गथ'आ आखाइनिफ्राय बारग'गोन मोनथिखा। मोजाङै सम्भालि दानो। बाइकफोरा सलायनो होनांला, फैसा होनांला बिनो, मोनथिबायना? बेसे गथ'फोरा बेबायदिनो जिउ खोमाना लादों मिथिबायना? मोजाङै गारि सलाया मा सलाया, सोरजों खुन्दायना लायो, गावबा गाव खुन्दायना लागोन, सोरबा गारिजों खुन्दायना लागोन, बेबायदिनो थैनाङि गथ'फोराबो बेसे थैलांखौ। हे टेनसनसो जाबाय र' आङो बिदिन्थाखौ साननानै। नों नुनांगौमोन, नोंबो गिनानै बिखा सिखा बारग'नाय बायदि मोनगौमोन। बे उन्दै गथ'फोरखौ बेबायदि नुब्ला बेसे दुखु मोनो बिखाफोरा, गोसोफोरखौ बेसे दुखु मोनो। फैसाफोरा हरनांला आरो गाबोननिफ्राय बाइकखौ हरनांला बिनो। दा बे बुजिनाय नङाना। मा बुजिया बुजिगोन दे। गारिखौनो गाज्रि खालामनासो दोननाया हामगोन खोमा र' होनबा। दा गिनायसो मोनसोबाय आङो। दाखालिल'सो बायना होबाय गारिखौ। एसे देरबावथोना, एसे बुजिनाय जाथो। दा होनबा मा खालायनो हामगोन? नै फैब्लाथाय गारिखौनो माबा खालायनानै दोन नोङो, बे टायारफोरखौनो पाम्पसार खालायनानै दोन। बिनि उनाव फैसा बिबाथाय फैसा गैया होननानै बुं। बेबायदि खालायब्ला जागोन ना? मानो जाया? आंनि बाथ्राखौ खोनासंनाय एसे। खालायगोन र' होनबा। गिनायसो मोनसिबाय आङो। अबावबा दंबा गथ'आ। र' आं फन खालायनि। फन खालाय आरो माबार लिंहर गथ'आ। दानि एसेबां बेरायनाय मानायनि बैसो जायाखै दे, गोबां सम दंबावो आरो। र' फन खालायनो र' आङो। गिजोब्बाय आं मालायनि गथ'फोरखौ बेबायदि जानाय खोनानानै। आइयालाय आगोललाय माथो बेफोर बाथ्राखौ दिहुनामोन। दा मानो एसेबां जाफिनखोथाय? आगोल बेफोरखौ दिहुनामोन। दा मानो बेबायदि थांनो जाबाय थादोंथाय बियो? ने आइखौ खेबसे क'क्राझाराव देखायना फैनासो हामगोन। हैनाङा दे, लाङा। उनाव मायबा प्रब्लेमसो जालाबायगोन। आरोबा मालाय रनिया नुनायनि उनाव जोंखौ रायोसो ना मायोसो। जोंफोरबोथ' एसेबां बोसोर रावबो खबर लायाखैना। बिसोरनि गोसोआवबोथ' बेबायदि सोंथि दङना, एसेबां बोसोर खबर लायाखैमोन, दिनै मानो गोसोखांखो होननानै। बिसोरबोथ' सानोना हाजारबाबो न'नि मानसि, न'नि होननानै जोंहानो दंबावो, रावबोथ' गैला। जोंफोरबोथ' रावबो खबर लालासे गैयामोन, रावखौबो खबरखौनो लायाखैमोन। थाथोंसै दे, थांला। आइयाबो बावगारलांगोन हारसिंनो। दा हरखाबनो गोसोखांहोना होनायखाय क'क्राझाराव फैदों, खाथियावनो दं होनना मिथिनायखाय बेबायदि थांनो जादों बे। लासैनो बावगारलांगोन। रनियाथ' रनि र', बे बक्सिनि फिसाज्लायाबा आरो बेसे देरखौ? माबायदिबा मानसियाबा, मोजां नंगौना नङाथाय? आखलफोरखौ बिफानिसो लाखौ ना इसोरा मोजांसो बानायना हरखौ? माबायदि जाखोथाय? खेबसेथ' आंबो नायनो लुबैदोंमोन र', नाथाय अबावथ' थांनो हाबावनो। खाफालाव दंबोला बेबायदिनो माब्लाबा बयखौबो लोगो मोनसिगोन दे। आयै। औ बारहुंखा, मा? आयै, दिनै अफिसाव। मा अफिसाव? मायबा जादों? आयै, अफिसाव सानैसो मानसिया रायज्लायदोंमोन। मा रायज्लायदोंमोन? आयै,
जोंहा गासैबो दंजोबो नाथाय सासे मानसि गैया जोंफोरनाव मा जोंफोरनि पापा जोंहानि देदिया पापाया अबाव बियो आयै बियो मानो फैया जोंफोरनाव आयै आंनि गोसोआव गोबां सोंथि नुजाफैयो जोंफोरनि पापाया अबाव जोंफोरनिया मानो फैया बियो नों पापानि बाथ्रा सोंबोलानो जेबो खोन्थाया आं बेनिखायनो सोङा आगोलनिफ्रायनो सोंनो बेबायदि नों सोंबोला रायो आंखौ रायज्लायनाङा पापानि बाथ्रा होननानै मानो रायज्लायनाङा आयै नों मानो खिन्थाया पापाया मानो फैया मानो बेबायदि पापाया जोंफोरखौ मानो गारनानै थांदों आयै खिन्थानाय आं मा खिन्थानांगौ आयै बुंनाय पापाया जोंफोरखौ मानो अना पापाया जोंखौ गारनानै मानो थांदों नों मानो बुङा थार बाथ्राखौ पापाया अबाव दङ पापाया मानो फैया हो आयै जोंफोरखौ गारनानै अबाव थांदों पापाया आयै नों पापानि बाथ्रा सोंब्लानो मानो गोजानाव थाङो मानो बेबायदि मोखांखौ बेबायदि खालायो मानो खिन्थाया नोङो मा सिखोमादों जोंफोरनि पापाया अबाव मानो फैया जोंफोरखौ मानो सैया मानो गारना थांनाय आंनि गोसोआव गोबां सोंथि दं आयै खिन्थानाय आयै मानसिफोरा गोबां बाथ्रा बुङो आं दुखु मोनो बयनाबो बिफा दङ बयनाबो पापा दङ जोंहा मानो गैया मानो खेबसेबो खबर लाया बयबो बुङो जोंफोरखौ गारना थांदों होननानै मानो बेयो जोंफोरखौ खेबसेबो गोसोखाङा मानो जोंहानि न'आव खेबसेबो खबर लानो फैया नोंखौ लाया जोंफोरखौबो मानो खबर लाया बेयो गावनि फिसाखौनो मानो गोसोखाङा मानो फैया आयै आंजों आरो नोंसा पापाजों नांज्लायनाय जादों बेनिखायनो फैला जेबो रिलेसन गैला जोंफोरना नों बेफोर बाथ्राखौ दिहुनबाय दा था बिदिन्था नांज्लायनाय एसेबां मा गिदिर बाथ्राखौ लानानै नांज्लायनाय आयै नोंसोरो जे पापाया जोंफोरखौ गोसोखाङा गावनि फिसाखौनो गोसोखाङा माबोरै बिफा होनबा बियो मानो गोसोखाङा जोंफोरखौ नांज्लायबानोखि गावनि फिसाखौ गोसोखांला नामा जोंखौथ' खेबसे नायनो फैनांगौमोन ना फैनो नागिरदोंमोन नोंसा पापाया आं फैनो होआखै आं बेजों जेबो सोमोन्दो लाखिनो गोसो गैला नोंसोर जेरैबायदि उन्दैनिफ्रायनो नोंसोर पापाया गैयालासिनो नोंसोर देरबोदों दाबो बेबायदिनो थागोन मानो नांगौ नोंनो पापाखौ मानो नाङा आयै आंनो पापाखौ आं नांगौ आं नायनो लुबैयो आंनि बिफाखौ आंखौ जोनोम होनाय बिफाया माबायदि मानो एसेबां जोंफोरखौ गारनानै थांनाय मानो गोसोखाङा बेफोरखौ मोनथिनो लुबैयो आं नायनो लुबैयो आं बे मानसिखौ माबोरै बुंनो नोंनो गोसोनि खोथाखौ दे नोंनि बिफाया जेरावसो दं होननानै नोंनि खोथा गाज्रि बुङो हौवा गैया मायबा गैया होननानै आं दुखु मोनो आयै आं बे बिफाखौ सोंगोन मानो जोंफोरखौ गारनानै थांनाय एसेबां मा गिदिर बाथ्राखौ नांज्लायनाय जे बियो हिनजाव गथ' गासैखौबो गारना थांनो गोनां जादों आं सोंगोन बे बिफाखौ मानो बेबायदि खालायनाय बियो जोंफोरनो मानो बिफानि अननाय होआसै बियो सोंगोन आं आबा आं मिथिगौ गथ' सासेनो बिमानिबो अननाय नांगौ बिफानिबो अननाय नांगौ नाथाय नोंसोरनि खाफालाव बिफानि अननायानो लिरनाय गैयामोन बेखौ साननानै नोंसोर बेबायदिनो थानांसिगोन मानो नांगौ बिफानि अननाय आंनो बिमा आंनो बिफा गासिबो आंनो नोंसिनि आं मा अननायाव मायबा खोमि खालायदों नामा नोंसोरखौ अनाखै आं नङा आयै बेबायदि खोथा नङा नों नांगौ बायदि जोंफोरखौ अनदों नाथाय बे गोसोआ दुखु मोनो आयै जेब्ला बिफानि बाथ्राफोरखौ गोसोखाङो नाथाय मा खालायनो आयै बे गोसोआव गोबां सोंथि दङ आं बे बिफानि मेगनाव मेगन नायनानै सोंथि सोंनो लुबैयो आयै बेयो जोंफोरखौ मानो बेबायदि खालायनाय मानो जोंफोरखौ गोसोखाङा बियो बिफा जानानै मानो बिफानि नियमखौ बियो फालियासै मानो सासे बिफा जानानै बिफानि मावनांगौ खामानिखौ मावनो मावासै नोंखौ आरो जोंफोरखौ मानो बेबायदि गारनानै थांनाय बेफोरखौ जेबो सानबाय थानाङा आबा बेफोर थांनाया थांबाय बेयो गोसोखांखाया बेनिखायनोसो फैखायाखै नङा होमबा नों मानो गोसोखांदों बे मानसिखौ नङा आयै आं सानसेब्लाबो बे मानसिखौ लोगो हमगोन आरो सानसेबाबो सोंगोन आं बिखौ बियो मानो बेबायदि खालायनाय होननानै नाङा आबा नों बेफोरखौ दा सानबाय था नों बेफोरखौ सानबाय थाब्ला नोंनि फरायनायाव गाज्रि गोहोम गोग्लैगोन मोनथिबायना नों मोजाङै फराय नों सासे जा नोंनो मा नांगौ आं गासैबो होदोंना बिफानि अननाय बिमानि अननाय थाखा फैसा धोन सम्पति मा नांगौ गासैखौबो होजोबदों नों बेफोर नोंनि बेबायदि बिफानि आखल गाज्रि बिफानि बाथ्राखौ गोसोखांबाय थानाङा नों आबा गोसोखांबाय थानाङा खोनादोंना बारहुंखा नों फरायनायाव गोसो हो बेफोरखौ दा सानबाय था दिनै सासेखौ लोगो मोननायब्ला हामगौमोन सानफ्रोमबो नायलांबाय थायो आं नुगोन होननानै सानसेबो नुवा बे फाग्लिखौ खेबसे नुबावथारनायमोनब्ला गोसोखौ मोजां मोनगौमोन आं मुंखौबो मोनथिया आं दासिमबो मुं आरो बिनि फन नाम्बार मोननायमोनब्ला
इसोर दिनै खेबसे नुजाहोथारदो आंजों मानोथो सानसेबो ओंखारा बिलाय लामायावथ' ओंखारना थानो हागौ खेबसे रायज्लायनो हानायमोनब्ला दसे थाथ'बावनि र' बै दाखालि खेबसे नुनाया गिबि नुखालि बे समावनो नुदोंमोन दिनै खिथानि फैगोनानो सोरबा मानसिफोरा गाज्रिसो सानसिगोन खोमा आंखौ मा एसेबां लामायाव ओंखारबाय थायो होननानै दै फुदुंनो होनाया मा थैलेखा आनैया गाख्रबलायबायसो अबाव थैलेखौ थांसै आं रायजालायगोनसो दा बेसेबा गाख्रबबाय थायो दै सिंगारसो जासिगोन खोमालां बे गिटारखौ दामनायानो हामसिगोन खोमा ओरैनोसो बायगारगारबायलै बे गिटारखौबो दामनायानो जाया मा जानाया हामगोन जिउआव सिंगार जानोबो गोसो दङ सिकादार जानोबो गोसो दङ आरो राइडार जानोबो गोसो दङ मा गोसो गैया आंहा ओइ मा टेनसन लानांगौ बेफोरखौलाय जाजाय जाबाय थागोन उनाव नुगोन आदा मानो फैदो नोंलाय बेयावलाय आदा नों पापाखौ गोसोखाङो नामा एसेबो मानो नांगौ नोंलाय बेफोरखौलाय मानो सोंदों नों पापाखौ गोसोखाङो नामा नों पापानि महरखौ गोसोआव दं नामा बेफोर जात पात गैयै मानसिफोरनि बाथ्राफोरखौ सोंनालाय आं सिगाङाव बुंनाङा गोसोबो खाङा आङो बेफोर हारामि टाइपनि मानसिफोरनि बाथ्रा बुंनाङालै आं सिगाङाव थां आदा नों मिथिगौ नामा पापाया अबाव थायो बे हारामि बिफाखौलाय मानो नांगौ जोंलाय मानो नांगौ जोंनो बिनि एड्रेसबो नाङा बिनि महरबो नाङा जेबो नाङा आंनो जेबो नायनो गोसो गैया आं बिखौ बे मेगन थाइसेजों नायनो हाया बिखौ बिफानि मुङाव जाबोरसो बियो सासे जाबोर नों मिथिगौ नामा आदा जोंफोरखौ मानो गारनानै थांनाय मोनथिया आङो मोनथिनोबो गोसो गैया मोनसेल' बाथ्रा मोनथिगौ बियो हारामि बिफानि मुङाव बियो जाबोर डास्टबिनसो बियो डास्टबिन बे हारामि बिफानि बाथ्राफोरखौ गोसोखांहोनाङा आंनो नों एसेबो गोसोआव गैया नामा आदा पापाया माबायदिमोन जेबो बाथ्रा गोसोआव गैया खालि आं मोनसेल' बाथ्रा मिथिगौ आं उन्दैमोन आरो नों आइनि उदैयाव दंमोन जेब्ला बियो जोंफोरखौ गारनानै थांदोंमोन बेखौल' मिथिगौ आं आरो बेनि अनगायै जेबो मिथिया बे हारामि हारामजादा बिफानि बाथ्रा आंथिखौ सोंना ला नोङो थांदो मानिबा लैखोनसारा बिफाखौ नागिरनो फैदों बेयाव बिफा होनो लाजियो आं बेफोरखौ मासे जुनाराबोसो अननाय थाबावो खोमालै जोंफोरनि बिफाया जुनारनिबो सिंनि थाखोनसो